खुलुमबाय स्टुडियोआव दं आं खिलिखां ब्रह्म। नबस्ति दखरा एबसुआ गुन गोनां फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावदों। बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय नबस्ति दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा आरो नबस्ति गुदि बर' थुनलाइ आफादा 2024 इं मायथाइयाव बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक आनजादाव सेथि मासि लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ आरो गोजौसिन गेजेरारि एचएस आनजादाव सेथि मासि लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ दिनै बरायनायजों लोगोसे मान बावनाय हाबाफारि लादों। दिनैनि बे फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारियाव मेल बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो बड'लेण्ड हायुङारि गौथुमानि बुंथिगिरि खाथिराम बर'आ। लोगोसे गाहाय आलासि महरै बाहागो लायो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि भारत बर'आ। डजेन नार्जारिनि सामलायनाय बे बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारियाव देग्लाय बोसोराव नबस्ति ओनसोलनि सिङाव मेट्रिक आनजादाव 12 आरो गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव एचएसआव 10 फरायसाफ्रा सेथि मासि लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावनायखौ नुनो मोनो। आं नबस्ति दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे मेट्रिक आनजाद आरो हायार सेकेन्डारि जोबथा आनजाद 2024 मायथाइनि जाय फरायसाफोरानोखि टप 10 मासियाव आवग्रिनो हादों दखरानि सिङाव बै फरायसा बिथांमोनखौ बरायदों आरो मान बावदों। आरो बेवहाय बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आङो दिनैहाय बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। दा बेवहाय जोङो बेखौनो बुंनो सानो जे जोंनि बर'फोरनि जि मोनसे बर' बिजोंजों फरायनानै सोलोंथाइनि जिखिनि मानदान्दा बा स्टेन्डार्ड बे मानदान्दाया दिनैनि समावहाय सिगांनि रुजुनाया गोबां गुन जौगादों। दा जौगादोंब्लाबो नाथाय नैबेखौ जोङो माब्लाबा साननो गोनां जादों जे जोंनि बर' फरायसाफ्रा गावनि सोलोंथाइखौ बाथ' दाउफोरबायदि सोलोंनायनि गेजेरजों लादों नामा बेखौ जों साननो गोनां जादों। मानोना गोबां जोंनि फरायसाफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननायनिफ्राय गोजानाव थानो गोनां जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि लाना खामानि मावदों। बेजों लोगोसे स्किलखौ लानानै दिनैहाय सांग्रांथियारि हाबाफारिखौ लादों जे जोंनो फरायसाफोरनो स्किल एडुकेसन नांगौ। दा बेबायदि हाबाफारि लानायनि उनावहाय जोंनि बर' फरायसाफोरा गुन गोनां सोलोंथाइ आरो स्किल एडुकेसन बिनि फारसे सांग्रां जादों। नाथायब्ला जोंनि गोबां फरायसाफोरखौनो मेट्रिकआव हायार सेकेन्डारियाव मोजां जौखोन्दो लानायनि उनावहायबो स्किल गैयैनि थाखाय माखासे खामानि मोनहैयै उननि समफ्राव बा गावनि आथिङाव गाव गसंनो हायै माखासे समाव उरां फारां जानाय जों बेबायदिबो गोबां लोगो मोनदों। मानोना दिनैनि समाव जों नुदों कमिउनिकेसन स्किला जोंना थिग जानो नांगोन। दिनैहाय माने लिरनायनि जिखिनि आखा फाखाथि राइटिं स्किला जोंना थिग जानो नांगोन। एग्जामिनेसननि स्किल्सफ्रा जोंना थिग जानो नांगोन। जिहेतु कम्पिटिटिभ एग्जाम्सफ्राव जोंनि गथ'फ्रा गुबुन माहारिनि फरायसाफोरजों जोङो समान समानै बादायलायनो हायो। आनजादफोरखौ लिरनानै बैसोरजों माने जुजिनानै जोङो साबसिन जौखोन्दो लानानै साबसिन नाम्बार लानानै जोङो उथ्रिसार जानो हायो। बेबायदि जोंनो बर' मिडियामनि गेजेरावबो जोङो फरायसाफोर सोरजिनायनि नैबे समाव जोङो जोबोर गोनां जानानै दङ। दा बे पेरड लार्निं माने जों बुंदों पेरड लार्निं बाथ' दाउफोरबायदि जोंनि गथ'फ्रा सोलोङाबालासिनो बिजाबाव जिखिनि कन्टेन्टसफोर मोनदों जिखिनि लेसन्स मोनदों बे लेसन्सफोरखौ जुदि मोजाङै फरायनानै सासे गथ'आ जुदि बेखौ गोसोआव बुजिनानै लानो हायोब्ला बे उननि जिउआव दा दिनैहाय जों मिन्थिगौ जेरै एज फर एग्जाम्पल जुदि बुङोब्ला ससियेल साइन्सनि बाथ्रा 4 पार्ट थायो जिअ'ग्राफि इक'नमिक्स इन्डियान पलिटि हिस्ट्रि। दा बे 4 आयदायाबो जायफोर थाखो 6 निफ्राय थाखो 10 सिम जोंनि गथ'फ्रा मोनो बै माखासे आयदाफ्रानो माखासे कम्पिटिटिभ आनजादाव सोंलु हिसाबै माने सोंजायो। बेनि बादै सानखान्थिनि बाथ्रा मेथामेटिकेल एप्टिट्युड बा क्वान्टिटेटिभ एप्टिट्युड जायखौ जों बुंदों सानखान्थिनि गियान क्लास 6 निफ्राय आप टु 12 लागै जायफोर सानखान्थिनि फर्मुलासफोरखौ गथ'फ्रा फरायनो मोनो बैफोरखौनो कम्पिटिटिभ आनजादफ्राव जोंनि गथ'फ्रा मोनो बा लिरनो गोनां जायो। दा गतिके नैबे समाव जुदि जोंनि फरायसाफ्रा गुदिनिफ्रायनो मोजाङै सोलोंथाइखौ लायोब्ला अब्लानिया नाथाय जोंनि गथ'फ्रा आनजादफ्राव कम्पिटिटिभ आनजादफ्राव
फेलें जानाय नङा बरन्स गथ'फ्रा स्किलफुल जानानै साक्सेस जानायनि लामाया माने गेवगोन आरोखि रोखा जागोन बेवहाय सासे फरायसाया गुन गोनां सोलोंथाइ मोननाय बुङोब्ला सामाजिक भाबैबो एक्सेप्टेड जानो नांगोन बा समाजा आजावनाय जायफोर गुनफोरखौ सासे फरायसाया लानांगौ बै गुनफोरखौ सासे फरायसाया आजावनानै लानो हानांगोन दा जुदि सासे फरायसाया पारसेन्टआ मोजां जाबाय उननि समफ्राव बे आनजादफ्राव उथ्रिसार जाना साख्रि बाख्रि मावबाय बिनि उनावहाय जुदि बेहा मरेल रेसपन्सिबिलिटि बा नैतिक दायित्व जुदि समाजनि फारसे लानो हायाब्ला बै फरायसाया निस्सय जों बुंनांगोन माने सामाजिक माखासे गुनखौ बे मोनाखै मानोना जोङो जाय समाजाव थादों जाय हारियाव जों देरदों लावदों बै हारिनि फारसे जोंहा होनो गोनां गोबां थायो दा बेखायनो सासे फरायसाया बै माखासे गुनफोरखौबो लाफानानै फरायसा समनिफ्रायनो जुदि सिगांलाङोब्ला उननि समफ्राव बे फरायसाया निस्सय गावनि न'खरजों लोगोसे गावनि हारि समाज बेखौबो नायगोन आरो गावनि रोंनायजों माखासे जोंनि समाजनि गेना गोरोन्थिफोर माखासे जोंनि समाजखौ जौगाहोनायनि माखासे बिथिंफोरखौ नोजोर होनानै खामानि मावगोन बा नैतिक दायित्वखौ आजावनानै लागोन दा बेखिनि बाथ्रा गिबियावनो आङो दखरा आफादनि जानानै नबस्ति दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खुलुमनाय जासिग्रोबाय दा जोङो गुबुन गुबुन बोसोरनि बायदि देग्लायबो जोङो मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिनाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारिखौ जों देग्लायबो अदला माइनाव गुदि फरायसालियाव जों लादों आरो जोङो बे हाबाफारिखौ लानायनि गेजेरजों जोंनि नबस्ति दखरानि बेन्दोआव थानाय जे फरायसा आरो गार्जेन बिथांमोननि जिखिनि मोनसे कनसियासनेस मोनसे एवारनेस बेखौ जोङो सिगां बोसोरनिफ्राय जोङो जों बांसिन मोननो हादों मानोना जोङो देग्लाय बोसोराव जोङो मेट्रिक आनजादाव सा 12 जन आरो हायार सेकेन्डारि आनजादाव सा 10 जन गासै सा 22 जन जोङो सेथि थाखोआव उथ्रिनाय जों फरायसा मोननो हादों आरो जोङो बे मोननायनि फिथाइया बेनो जोङो गुबुन गुबुन माने सिगां बोसोरफोराव जेरैबायदि जोङो एवारनेस प्रग्रामखौ जों लादोंमोन बिदि लाबोबाय थानायनिनो बियो मोनसे फिथाइ होननानै जोङो सानदों आरो बरायनायनि गुबै थांखियानो जाबाय जे जायफोर फरायसाया दिनै बराय जाबाय बे फरायसाया आरो इयुनाव गोजौ थाखोआव मोनहैनानै जाहाथे बिथांमोना साफा साफा जाफुंसार सुबुं जानो हायो आरो लोगोसे बिथांमोननि जाफुंसार जानायखौ नुनानै जोंनि समाजनि इयुन जिखिनि जेनेरेसन बे इयुन जेनेरेसना जाहाथे फल' खालामनानै जोंनि इडुकेसनेल स्टेटास बेखौ जाहाथे जों गोजौआव लांनो हायो बेखिनिखौनो जोङो जोंनि बरायनायनि गुबै थांखि हिसाबै जोङो साननानै लायो जोङो जोंनि जिखिनि मोनसे मावनो गोनां हाबाफारि जे जोङो बे मावनो गोनां हाबाफारिखौ जोङो जेरैबायदि जोङो जोंनि गामि समाजाव हाबै हाबै जों इडुकेसनेल एवारनेस लादों बे हाबाफारिया जोंना थिग मथे जुदि जोङो थाबाय थायोब्ला थिग मथे जों लाबाय थानो हायोब्ला आरो लोगोसे रायजो राजाया थिग मथे बेखौ फल' खालामनो हायोब्ला दिनै जेसेबांखिनि फरायसाफोरा सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों आरो नेक्स्टआव बेनिख्रुइ बांसिन फरायसाफोरा उथ्रिसार जानो हागोन होननानै जों आसा खालामो नोंथाङा गारि मटरनि बिगोमा जानो गोसो दं नामा? जुदि गारि मटरनि बिगोमा जानो गोसो दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां 100 रांनि लटारि टिकेटआ नोंथांनि जिउखौ सोलायहोनो हागौ। थारैनो खाफालाव दंब्ला ना गोरानाबो बिदै दैयो होननाय बादि 100 रांजोंनो नोंथाङा खाफाल दंब्ला जायखिजाया गंसे गारिनि बिगोमा जानो हागोन। बे समाव नोंथांमोननि थाखाय गवालपारा जिल्लानि सरकारि गोजौसिन गेजेरारि गेलेग्रा फोथाराव लानानै फैदों मोनसे गवालपारा रङाली बिहु हिरक जयन्टेड लटारि खेला। 100 रांजोंनो नोंथाङा गोबां लाख रांनि लाक्जारि गारि मोननो हागोन जेरै टाटा आल्ट्राबास, महिन्द्र स्कर्पिय', फ्रन्स, सिगमा, ग्रेन्ड विटारा, वागनार, एल्ट' केटेन, टाटा हेरियार, टाटा पान्च, बेलिन' सिगमा, मारुति सुइफ्ट आरो महिन्द्र थार आरो बायदि बायदि। बेनिखायनो गोसो गुदुं लटारि गेलेनो मोजां मोनग्रा बिथांमोना गोबाव सम खालामाजासे दानो टिकेट बायना लानो हागोन। लोगोसे बे लटारिनि फिथाइखौ फैगौ 30 जुनाव होनाय जागोन। नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 6900079427 एबा 9678954511 जानबुं नाम्बाराव कल खालामना खौरां लानो हागोन।